लोगोफोर गोदान भिडिअजों लोगोसे रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो मोजां हामलायनाय जासिहरबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर जोंहा बयजोंबो सिनायजानाय रजनी मेमजों दिहुनजानाय बर'नि मोनसे आबुं सावथुन बोराइ फाख्रि। बे सावथुनखौ बिथांमोना फेसबुकनि गेजेरजों रिलिज जाबाय होननानै फोसावदों। नोंथांमोना अननानै नायाखैब्ला बे सावथुनखौ नायोब्लानो जाबाय। नोंथांमोना बे सावथुनाव नुनो मोनगोन बर'नि गोबां गोजाम गोदान फावखुंगुर। नोंथांमोना बे सावथुनाव बर'नि गोजाम एक्ट्रेस संगिना बसुमतारी आरो लोगोसे गोबां गोजाम गोदान एक्टर एक्ट्रेसफोर नुनो मोनगोन। आरो लोगोसे बे सावथुनखौ 10 एप्रिल आरो 13 एप्रिलाव रिलिज जादों होननानै फोसावदों। बे सावथुननिनो फावखुंग्रि मिस हेलेना दैमारिया बिथाङा गावनि फेसबुकनि गेजेरजों बे सावथुनखौ 10 एप्रिल आरो 13 एप्रिलाव रिलिज जादों होननानै फोसावदों। आसा खालामो रजनी मेमजों दिहुनजानाय बोराइ फाख्रि सावथुना रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन। आरो लोगोफोर बे सावथुनाव गाहाय फाव खालामदों बर'नि सेलिब्रिटि मस्ट बयजोंबो सिनायजानाय पुराना एक्ट्रेस मिस संगिना बसुमतारी आरो लोगोसे बर'नि जाखांफुनाय मिथि नार्जारी, हेलेना दैमारी, रजनी मेम आरो लोगोसे बर'निनो गोबां पुराना गोजाम गोदान फावखुंगुरफोर नुनो मोनगोन नोंथांमोना। आरो गासिबो रायजो राजाफोरा बे रजनी मेमजों दिहुनजानाय बोराइ फाख्रि सावथुनखौ गासिबो अनसायगोन। लोगोफोर दासिम भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय, लाभ इउ अल, थेंक इउ सो माच।